फादारनि किलनि सिस्टारफोरनि बड' आरो राभा लोगोफोर फादारनि किलनि हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बर' हरबाय लोगोफोर आंनि भिडिअआवहाय लोगोफोर दिनै जोंनियावहाय फादारनि प्रग्राम दं माने गोदानै फसंजानाय बिथांनिनो दिनै रंजानाय सान दा बिथांखौ बरायना न'सिम लांनो थाखाय जोंनि गामिनिफ्राय मोसाखावरिफ्रा रेडि जाबाय लोगोफोर नै लोगोफोर बिथांजों मुवानो माने मोसानानैहाय बरायनानै लाना थांसिगोन आरोना लोगोफोर जोंजों लोगोसे आरो दंबावो राभाफोरनि मोसानायबो नुगोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नैबे फालि सारखोनाया माने फादारनि बिमा लोगोफोर आरो बिनि राइट साइडआव थानाया फादारनि बिमायं जायो ओमफ्राय उनथिंजायहाय थानाया फादारनि बिफा लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर फादारखौहाय न'सिम बरायना लाना थांनायखौ दा जोंनि गेजेरावहाय मोसाखावरिफोराबो दं लोगोफोर मोननै मोसानाय नुगोन नोंथांमोना आंजों लोगोसे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दा बेयाव मोसानानै माने फादारखौहाय बरायनानै लानो थांनो नागिरदों ना लोगोफोर आंनि गेजेरावहाय फादारा मोनफैबाय लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो दानि फादारा फैगासिनो लोगोफोर बिदिनो मोसानानै लांनो थाखाय रेडि आरोना लोगोफोर मोसाखावरिफोरा नायलांदो लोगोफोर बर' दं राभा दं आरोना मोसानाया दानि लोगोफोर फैबाय नै लोगोफोर फादारा जोंनि गेजेरावहाय मोनफैबाय लोगोफोर जोंहा फादारा बेनो बिथां जोंहा फादारनि मुङानो जादों निकेल दैमारि लोगोफोर दे होमबा लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांदो बिथांखौहाय न'सिम बरायना लाना थांनायखौ Padar Gedane! Jai! Padar Gedane! Jai! Padar Gedane! Jai! Jai Padar Nikelje! Jai! Jai Padar Nikelje! Jai! Padar Jebialni! Jai! Padar Jebialni! Jai! Padar Jebialni! Jai! Padar Josepni! Jai! Padar Josepni! Jai! Padar Nikelni! Jai! Padar Nikelni! Jai! Padar Nikelni! Jai! Sister Police! Sister Police! Sister Police! nonton mau naiklandu लोगोफोर जों लोगोसे Padar Nikelni! Ada Jiberpoli! Padar Gedani!
दालाय लोगोफोर न'आव माने दिखांना दं आरोना